मुसुकाखौ सावनायाथ' माबा समाजनि माखासे बिराद गिदिर बेरेखा जायो। दा एबसुनि माखासे बिथांमोना बेफोरबायदि हाबाखौ मावनाया खिन्थु समाजनि माखासे बिराद गिदिर गोरोन्थि होननानै जोङो गामिनि रायजो राजानि साननायाव जों बेखौनो फोरमायनो लुबैयो। नाथाय जोंनि दुखु सुखुखौ नायनानै खबर लानोसो बिथांमोना जोंनाव हाबफैदों। दा बिनि गेजेरावहाय जोंबो एबसुखौ हांख्रायदोंमोन आगोलाव, नाथाय एबसुआ दिनैसिमबो खनसेबो जोंनि खाथियाव फैयाखै बा जोंनि मोजां गाज्रिखौ खबरखौनो लायाखै। दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांनि सोलाग्रा माखासे सासे सानै एबसुनि बै खान्थाल बेगर दुगामारा बिथांमोना दिनैहाय बिखायाव दिनैहाय मा जादों, गाराय जादों रायजोफोर आरो खर'आव अर नांदों आरो सारा देहा मोदोम बिथांमोना थानो हायै बायदि एलार्जि बायदिसिना मानलु मानला जानायफोर बायदि जादों। दिनैनि दिनाव लाजिनांदों दिनै बिथांमोना। दिनैनि दिनाव एबसुआ दिनै मानो बर' रायजो राजाफोरजों मुगै जाखो? दिनै बै एबसुनि खान्थाल बेगर दुगामारा बिथांमोना सिन्था खालामनाया मोजां। दा रायजो राजाफोर, दिनैनि दिनाव एबसुनि माखासे खान्थाल बेगर दुगामारा लाजिनो रोङै बिथांमोना दिनै लाजिनांगौ। दिनैनि दिनाव दिनै बिथांमोना गाव गावखौनो एबसु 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 होनदों, लाजियाखिसै। दिनै एबसुनि खामानिया मामोन? दिनै नोंथांमोना मा खामानि मावखो? दिनै नोंथांमोना एबसु नङा UPPL होनबा दुखु मोनो। दा दिनैनि दिनाव बबे जायगायाव एबसु दंबावो? नोंथांमोना प्रुफ होनो हागोन नामा दासिमबो एबसु दंबावो होननानै? दिनै नोंथांमोना जुदि UPPL नङाब्ला UPPLनि मोनफ्रोमबो मिटिं जानायाव दिनै नोंथांमोननि एबसु अफिसाव मानो आलासिफ्रा जिरायग्रोयो? बेखौ फिननाय होलाय। बै एबसुनि खान्थाल बेगर दुगामारा जोलैनि हांगारफ्रा लाजिनांगौ। दिनैनि दिनाव दिनै नोंथांमोन बायदिया बिखा खामदों, खर'आव अर जोंदों। दा दिनैनि दिनाव दिपेन बर' बिथांखौ जोलैनि हांगार बुंनाय लोगो लोगो दिनै एबसुनि नेताफोर आरो एबसुनि गोबां मा होनो मावथिफ्रा दिनैनि दिनाव बिखा बिख्लो खामग्लिजोबदों, खर'आव अर नांदों, बिख्लोफ्रा गुफुरलाजोबदों आरो दा एलार्जि जानानै थानो हायैफोरबायदि बिथांमोना दिनै एकदम जे खामानिया जाथारा बै खामानिखौ दिनै बिथांमोना नाना बाना साननानै मावनो गोनां जादों। जायनि थाखाय दिनै दावराव देख्रेब नार्जारि सार, आदा प्रहलाद बिथांनि मुसुखा आरो मालती रानी बायद'मोननि मुसुखाखौ दिनै बिथांमोना सावनो गोनां जादों। दा बै समाव जेब्लानाखि माखासे मानसिफ्रा बुंदोंमोन जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उग्रपन्थी आरो जोलैनि हांगार बुंदोंमोन, बै समाव एबसु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि गासिबो नेता फेटानिफ्राय लानानै गासिबो बबेयाव थैनानै थाया? बबे जायगायाव थैनानै थाया एबसुआ बै समाव? बै समावदि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उग्रपन्थी होनदोंमोन, बै समाव एबसुआ बबे जायगायाव थैनानै थाया? दिपेन बर' बिथाङा बबे जायगायाव थैनानै थाया? दिनै दिपेन बर' बिथांखौ दिनैहाय जोलैनि हांगार बुंनाय लोगो लोगो सारा एबसुनि मोदोमावदि नांदों, एबसुनि बिखा बिख्लोआदि गुब्रुदों आरो खर'आवदि अर जोंदों, मानि थाखाय जोंदों? दा बेखौ सिन्था खालामनांगोन रायजो राजाफोर। बै समाव बुंदोंमोन सासे बुरिया एबसुआ मा होनदोंमोन? गुन्दा, एबसु गुन्दा होननानै बारंबार बै समाव सासे गुबुन जाथिनि आइजोआ एबसुखौ एबसु गुन्दा एबसु गुन्दा एबसु गुन्दा होनदोंमोन। होमब्ला बै समाव एबसुनि मानसिया बबाव थैनानै थाया? दिपेन बर'आ बबाव थैनानै थाया? बे दिपेन बर'खौ मोजां मोनग्रा, दिपेन बर'खौ रायबा बिखा गावग्रा, खर' साग्रा बै खान्थाल बेगर बिथांमोना बबे जायगायाव थैनानै थाया? बेनो जाहैबाय एबसुनि खामानि रायजोफोर। आरो दिनै फटबजरानि बाथ्रा, दिनै एबसुनि खामानिया जोंनि बर' रायजो राजाफोरनि हाखौ सेनांगौ ना जोंनि बर' रायजो राजाफोरनो हा होनांगौ? दा बेफोर साननो गोनां ना रायजोफोर। दिनै हा लानो नागिरनायाव एबसुआ होबथानांगौ ना दिनै हाखौ सेनानै बै गुबुननो होनांगौ? एबसुनि खामानिया बेनो जाहैबाय एबसुनि खामानि। बा दिनै जोलैनि हांगार बुंबा बेखौनो रागा जोङो। दिनै BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा मोजां खामानि मावोब्ला बिथांमोननि एगेन्सै धरना होयो। माब्लाबा मानाव गेदेर महिलारि सारनि जेनाखि बाथौ रिजर्ट बैफोरखौ सिन्थाय बन्द' खालामनो आन्दलन खालामो, लाजियाखिसै। बेनो जाहैबाय एबसुनि मोजां खामानि रायजोफोर। लाजिनांगौ दिनैनि दिनाव बिथांमोना।
दा दिनै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय साननानै नायोबा दिनैनि दिनाव जे खामानिखौ एबसुआ मावो बेयो माने जोंनि बर' हारिनि थाखाय माने मोजां खामानि नङा रायजो राजाफोर। आरो दिपेन बर' बिथाङा बै समाव बुंदोंमोन रायजोफोर 2024 मायथाइनि सिगां जुदि बिटिआर दफाखौ जुदि दाफुंनाय जायाब्ला आन्दलन खालामनो होन्दोंमोन। बोरोलै दिपेन बर' आरो एबसुनि दुगामाराफोर बोरो दिनै नोंथांमोननि बिटिआर दफाया मोनसेबो दिनै मावफुंजायाखै बोरो नोंथांमोननि बड'लेण्डआलाय नोंथांमोननि बड'लेण्ड सोमावसारनाया बोरो लाजियाखिसै बेफोरखौ बुंबा नोंथांमोना लाजियोना। दा लोगोफोर दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफ्रा मानो खर' अरजोंदों मानो बिखा बिख्लो बिथांमोना गावफ्रुदों नङा होमब्ला? दा बेखौनो सिन्था खालामदो रायजोफोर। दिनै रोजा रोजा बर' फिसाफ्रा दावराव देख्रेब नार्जारि आदा प्रहलाद आरो मालती रानी ब्रह्ममोन बायदिखौ मदद होदों। लैहोर लैहोर हानजा हानजा ओंखारबोदों। बिथांमोननि खामानि मावनायखौ हेफाजाब होदों रायजो राजाफ्रा। आरो रायजो राजाखौ बिथांमोनाबो हाजासे गोसो मोदोम जिउ होनानै बिथांमोननि हा गोमानायनिफ्राय उद्धार खालामनो थाखाय बिथांमोना जाया लोङा जेबो प्रफिट गैयाजासे बिथांमोना दिनै रायजो राजाफोरजों नांथाबदों। नाथाय रायजो राजाफोरनि बुंनाय बायदिब्ला बै जायनाखि जेंना जानाय जायगा दानि इलेक्सन बे जायगायावथ' बिथांमोना एबसुखौनो खावलायग्रोदों होनदोंमोन बै हाखौ होबथानो। नाथाय एबसुआ बबाव थैनानै थाखो? दिनै नोंथांमोननि मदद मोनैयाव दिनै बै रायजो राजाफ्रा सोरबा बिपिएफनि मदद नागिरबाय सोरबा गुबुन गुबुन हान्जानि मदद नागिरबाय बिथांमोना दिनै थोजासे मदद मोनदों। दिनै बिपिएफनि मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा बेयाव मदद होदों। नाथाय दा नोंथांमोना नुदों बिपिएफ दोलोखौ दिनै गोबां रायजो राजाफ्रा खौसेयै ज' लैहोर लैहोर दिनैहाय मदद होनायखौ नुनानै दिनै नोंथांमोना बिखा गावदों। फैगोन समाव सानदों जोंनि बे एबसु इउपिपिएल सरकारा थानाय नंला खि गैला आरो खि गैयाब्ला जों सेस बैफोरबायदि साननायजों दिनै बिथांमोना सोरनिबा फुथुला सोरखौबा माबा माबि खालामनानै आन्दलन खालामनो गोनां जादों रायजोफोर। बेयाव जेबो माने बिथरे बाथ्रा गैया। दा सिद्दा बाथ्रा रायजोफोर। दा बिथांमोना दिनैनि दिनाव सिन्था खालामनाया मोजां। दिनै एबसुआ मोजां खामानि माव रायजो राजानि थाखाय। दिनै एबसुखौ बयबो अनसायगोन आरो बै समाव एबसुखौ जेसेबां अनसायबोगासिनो दंमोन नाथाय दिनैनि एबसुखौ मानो अनसायाखै बेखौ सिन्था खालामनानै नाय। बै समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु पलिटिकेल हान्जाजों लोब्बा गैयामोन। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा फोथायनाय दंमोन दिनैनि जेनाखि एबसु बे एबसुआ दिनै पलिटिकेल हान्जा नंगौना नङा रायजोफोर इउपिपिएल नंगौना नङा? दिनै इउपिपिएल हान्जायाव थांनाय लोगो लोगो इउपिपिएल हान्जाखौ एबसुजों सरजाबनाय लोगो लोगो खुनु रायजो राजा खुनु बर' फिसाफ्रा जोंनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायला आरो मोजां मोनला आरो रायजो राजाफ्रा दिनै नेवसिबाय। जिहेतु बर' जाथिनि बरबाद खालामग्रा आफाद बायदिसो नुबाय दिनैनि दिनाव नैबे एबसु आफादखौ। बिथांमोना बुङो जोङो बर' जाथिनि सिनस्रि बर' जाथिखौ फोथांनानै लाखिनायाव एबसुआ थैथां नाजागोन। नाथाय दिनै बर' जाथिनि प्रब्लेमाव दिनै नोंथांमोना मानो गसंनो हायाखिसै? मानो गसंनो हायाखिसै? दिनै नोंथांमोना सिनस्रि सिनस्रि होनदों नाथाय दिनै बर' जातिखौनो सिनस्रि बुफायनायनि खामानिखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर' बिथाङा मावगासिनो दङ रायजोफोर। दा बेफोर मोजां खामानि। दा गोजौआव नायना मुजुबा गावनावनो गोग्लै होननाय बाथ्रा दंना रायजोफोर। दिनै दावराव देख्रेब सार नार्जारि मोनखौ बिथांमोना फुथुला सावबालाय माबा सावबालाय माबा माबि खालामबालाय मा जानो? रायजो राजानि बोर दं बेयाव बोर। नोंथांमोना मा खालामो खालाम सोरखौ सावो साव। नाथाय बै मावथिफ्रा दावराव देख्रेब सारमोन बायदि मावथिफ्रा दिनै रायजो राजानि बोर मोनगासिनो दं। दा फैगोन समाव दिनै नोंथांमोननि सरकार बे सरकारखौ खोख्लैनायनि दिनै रायजो राजाफ्रा गोबां पलिसि खालामनानै दं बेखौबो साननानै नाय। दिनै गोबां निउसाव गोबां पर्टेलाव गोबां इउटुबाव ओंखारगासिनो दं। दा लाजिदो दिनैनि दिनाव। आरो जुदि नोंथांमोना जुदि नैबे गुसुं समाव जुदि सोलायनो रोङाब्ला इउपिपिएलनिफ्राय नोंथांमोना जुदि ओंखारनो रोङाब्ला जेब्लानाखि बिपिएफ सरकारा नैबेयाव फैगोन बै इउपिपिएलआ जेरै गोमालांगोन एबसुआबो गोमालांगोन बेखौ सिन्था खालामनाया मोजां।
जिहेतु दिनैनि दिनाव एबसु इउपिपिएल सेम नङा होमबा रायजो राजाफोर दिनै बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया गाव गावनि मावनायफोरखौ दिनै बिथांमोना सिन्था खालामग्रो बिनिफ्राय सोरबा दावराव देख्रेब नार्जारिनि मुसुखा सावो ना सोरबा मालती रानी ब्रह्मनि मुसुखा सावो ना सोरबा प्रहलाद ब्रह्मनि मुसुखाखौ सावो ना सोरबा गर्जन मोसाहारिनि फुथुलाखौनो सावबाय था दा रायजो राजाफोर दा दिनैनि दिनाव दावराव देख्रेब नार्जारि सारमोना जाथिनि थाखाय जाथिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां खामानि मावदों आरो बिथांमोननि मावनायखौ बुंनानै फोजोबनो हाया नाथाय दिनैनि दिनाव जोंनि नैबे समनि दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि थाखाय मा मावदों बेखौ सिन्था खालामनानै नायग्रोबानो जाबाय रायजो राजाफोर आरो बै दुगामारा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सानै दुगामारा खान्थाल बेगरफ्रा बिथांमोनाबो सिन्था खालामनानै नायबानो जाबाय।